ओइ लुदुरगि बै जोंहा हामफेया नङा दालाय नायनानैथ' बिदिनो नांदों सोर गथ'जों फैबाय थाखो बिलाय सोर गथ' जानांगौ गावनि गथ'आनो नङा बि हाबा जानाया खत्त बोसोर जाबाय गथ'आनो देरगुलायबाय थलाय थ' रायदावना फैनि बेसे गोबावजों न'आव फैदों औ थ' ओइ हामफे माथो आयं मोनसोरलाय बबाव थांनो ओंखारखो नोंसोरलाय थाङाहाय जेरावबो नोंखौ नुनानैनो रायदावनो होनना फैबाय जों आइनाव फैदों ना औ आयं आइनावनो फैदों गोबावानो जाबायमोन नालाय फैयाबो दे मोजाङानो जादों दे बिनिफ्राय जावैसोआ फैयासै फिसालाखौल' लाना फैबाय खेबसेबो नुवाखै नोंनि फिसायखौ फैदों बे बाराव मोजांनो नायना लाबानो जाबाय फैमारदोंसो अब्ला बोरो बहाथो थाबोखो ना उनावसो फैगोन ना मा जाखो दे दा बिहा फैबाय थाथोंसै बिनि सिगां नोंसालाजोंनो सिनायथि लानोसै ना मा होनो गथ'आ लाजिदों जानांगौ बैथिंजायसो नायहरबाय थाबाय नै बाबु जोंनिथिं नायलाय जों नोंनि आबै जायो आयं नोंसोर एसे गोरोन्थि बुजिदों मा गोरोन्थि बुजिलायनांगौ बिखौलाय गथ' मानसिफ्रा लाजिखायो नै बाबु जोंनिथिं नायलाय मोखांखौ नायनां दे बाबु लाजिनाङा एखे बिमानि लाथारदों उन्दैयाव बिदिनोमोन बिमायाबो जोबोद लाजि गुसु फै आबौ फै एसे बामना लानां हाब गथ'आ नायथारा माथो दे जोंनिथिं खेबसे नायहर आयौ हामफे नोंना फिसालाया दारि रज'लायबाय एथ' उन्दैयावनो दारि रज'बाय सैना हो हामफे होमबासो मोजां नुगोन आं रावनिबो गथ' नङा आयं बेनो आंनि फिसाया मा बेनो जावैसोआ मानोथो एथ' गाहाय जाखोनो बेखौनो आं गथ' मानसिसो सानदोंमोन बामना लानोबो नागिरदोंमन हाबाब जावैसोखौनो बामबा खम लासिं सिं जागौमोन ना गाज्रि दा मोनसै जावैसो एसे गोरोन्थि बुजिलायनाय जाबाय मा गोरोन्थि मा गोरोन्थि मा राव बिलाय मानसि सिनायाखै उन्दै गथ'सो सानबाय आंखौ हामबाय दे जावैसो रागा दाजासै गाहानो एथ' गाहाय नालाय गथ' बायदि बिनिखायनो एसे बुजिनायाव गोरोन्थि जाबाय मा गाहाया मानसि नङा नामा गाहाय मानसि नुब्लानो गथ' मानसिल' जागोन नामा नोंसोरथ' आंखौ खम लासिं सिं खालामबाय गोरोन्थियाव जाबायहाय जावैसो ओमफ्राय हामफे नोंहालाय बे एथ' गाहाय हौवाजोंलाय मानो हाबा जानांगौ जाखो एथ' हौवा दंमोन बे हायथा हौवाखौसो मोनबाय गाज्रि दामोन दे जावैसो हसा खोथाया ओंखारलांबाय आं बेयाव फैयानो मोजां जागौमोन लाजि फोनांजानासो फैबाय आं बेयाव हामफे आं हले बेयाव थाला आं न'आव थांफिननोसै नोंबो बेखौनो गाज्रि मोनबाय आरो आयं मोना एदावदोंसो दा थौ थांनिसै आया नेगासिनो बि आयं मोना थाथ'दो दे जों थांनिसै रागा दाजासै थौ लुदुरगि जावैसोआ जोंखौ खमबा गाज्रि मोनबायना जोंबो सिनायासै हायथाखाय फिसालासो सानबाय माथो खालामनो गोरोन्थियाव गोरोन्थि बुजिलायनाय जाबाय नालाय थेवबो मानो एथ' गाहाय हौवाखौ लानांगौ जाखो बिलाय नुबा मिनिनोबो ओंखारलायलाङो ओइ बुरिफोर मा जागासिनो सोरखौ नुब्ला मिनिनो ओंखारलायनाय जाखो माबाहाय अरन हामफेया बिमानि न'आव फैदों आब' हामफेया न'आव फैदों गुमैयाबो फैफादों नामा फैफादोंथ' आरो बिनि बाथ्राखौनोथ' रायलायबाय थादोंमोन जों बिदिब्ला आं थांनोसै नायनो दासिमबो आं नुवाखै गुमैखौ थौ बुरि नोंसोरबो जावैसोजों सिनायथि लाहैदो जोंहा सिनायथि लाखांबाय जोंखौलाय बहा फात्ता मोननो नोंलाय थां लामायावनो लोगो मोननो हागौ नों न'आव सहैयाखैनो खोमा दे होमबालाय नोंसोर थाथ'दो आं थांना फैनोसै सफैबाय आइ जावैसोआबो फैफागोन होननाया बोरोथो हारसिंनो फैबाय माथो आरो बे बाबुआ सोर जाखो सिनायासै आं
र' आंनो एसे आन्दाज खालामनि सोर जानो हाथावना बे औ मिथिबाय बियो थारैनो जावैसोनि फंबाय जानांगौ नाथाय बिहा एथ' उन्दैयावनो मानो दारि रज'खो आयाबो मा जानला मोनला बुंलाबायो बियो जावैसोनि फंबाय नङा बिनो नोंनि जावैसोआ मा बिनो जावैसोआ फामानोथ' एथ' गाहाय जाखो गोदो उन्दैयाव मोसौ गाइखेर मोनलोङाखैमोन नामा जावैसो बिनिखायनो जौनो हायासै आं बेयाव फैयानो मोजां जागौमोन बयबो आंखौ लाजि फोनांनोल' दानिया बेयाव आं दान्दिसेबो थालिया थांनोसै आं गाज्रि दामोनहाय जावैसो सिनायैयावसो बिदि बुंफ्लांबाय रागा दाजासै जावैसो फैदो फै न' सिङाव फैदो नोंबो एसेयावनो रागा जोङो आया नोंखौ सिनायाखैमोन नालाय बिदि बुंफ्लांबाय न'नि उनथिं दैखर दं थां जावैसो आथिं आखाइ सुना लाहैदो आइ नोंहाबो थांदो नोंसोरनि बाथ्राखौ खोनानानै आंनि खर'आ गुदुं जाजोब्बाय मा मानसिलै बिसोरलाय सोर गिदिर सोर उन्दै सिनायमारा गाहाय होननानै गथ' मानसि बायदि नुयो बेथ' नङाना बेयाव बारा गोबाव थाजामारनाय नङालै हाबाब मा एसे गाहाय जावैसो मोनखो आंलाय हाम्फेयाबो बेखौसो नुथारबायना जावैसोआसो गाहाय बुंनायखौ गाज्रि मोनखो ना माथाय आयं माथो हाम्फे आब' फैदोंनो गुमैयाबो फैदोंनो माथो फैफादोंथ' आरो गुमैयाबो न' सिङाव दं सिनायथि लाहैदो नंगौ नामा होमबालाय सिनायथि लाहैनोसां आब' हाम्फे बबेयाव थाहैखो आरो बेलाय सोर जालायखो बेबो दा आंखौ हायथा होननानै लाजि फोनांगोन बियो आंखौ लाजि फोनांनायनि सिगां बिखौ बिनिफ्राय होना हरनांगोन सोर नोंलाय सोरखौ नांगौ नोंलाय हाब बेलाय सोर गथ' जाखो बेबो दारि गोनांलाय बाबुआ सोर सिनायासै आं आब' हाम्फेजों फैफादों नामा सोर नोंलाय आरो आंखौ बाबु बुंनो बोरै साहस मोनखो आंखौ सिनायाखै नों हाब बाबुखौ बाबु बुङोब्ला मा बुंनांगौ जाखो बैसो उन्दैखाय बाबु बुंबाय आरो है बाबु लामाया खोरो आं गुमै गोदानखौ नायहैनि ओइ मा कल बेलाय दोन आंखौ हायाव दोन आंखौ नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा बाबुआ मासे गरम ओमफ्राय बे एथ' उन्दै बैसोआव बोरै दारि रज'खो नोंहालाय आं बुंबायना आं बाबु नङा नों आंखौ सिनायमाराखैना आयै अरन जावैसोखौ मानो बिदि थिखांखोबालाय दोन हायाव दोन बे गथ'खौलाय मा जावैसो बुंखो आयं बे गथ' नङा नोंनि नंगुमैया बेनो हाम्फिनि फिसाया बेनो मा गुमै गोरोन्थि जाफ्लांबाय नोंखौनो आं सिनायाखैमोन नोंबो जि गाहाय जाबाय नालाय बेखायनो गथ' मानसि सानदोंमोन आं गाज्रि मोननांला दे गुमै आयु मा जायगायाव फैफ्लांखो आं बयबो खालि आंखौ हायथा गाहाय होननानैल' लाजि फोनाङो सोरबा मानसिया सानसेयाव खेबथाम खेबब्रै लाजि फोनांजायो नामा थाला आं बेयाव दान्दिसेबो थाला मा बे न'आव बे जायगायावनो थाला आं दे जावैसो बे खोथाखौ गाज्रि मोनो नामा अरना सिनायाखैमोन नालाय बेयावसो बिदि खालामफ्लांबाय औलै गुमै गोरोन्थियावसो जाफ्लांबाय ओमफ्राय गुमै ओंखाम मोनजाथारा नामा माथो एथ' रेजें नुबाय आरो लाजि फोनांबावबायसो आं थाला बे न'आव हामबायहाय जावैसो बिदि रागा जोंनांला थां दसे आराम लाहैदो आं जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामसै हाब आयं जोंना गुमैया एथ' गाहाय माथो गाहायथ' गाहाय रेजेंबो लाजिलायसो लांबायलै आं गुमै लिंनो हामगौ नामा बिदि बुंनो बैसोआव नोंनिख्रुइ देरसिन सनमान ला ओइ बुदां माबार खादोलै दा बोराया फैब्ला दिगदार जागोन बोराया जि रागा खराथार जों हमजानांगौब्ला बिखुं दोला होजोबगोन बुनानै जाम्बा बे बोरायखौनो एथ'ग्राब गियो नामा जों ओरैबायदि खारगोन ना जोंखौ मोनस्लाबनाय नङा होमबाबोलै थाब खादो नै आं गोमोनखौ खानानै हरगासिनो नों माबार खन
अरनादै माथो हाम्फैया फैदों आरो फिसायाबो फैफादोबालाय नंगौना बाथ्राया औ फैफादों गुमैयाबो दे मोजाङानो जादो दे ओमफ्राय मोजां ना गुमैया बोरै महर मोखांफोरालाय मोजाङालाय मोजाङानो आदै आं बुंला दे नोंनो मालाबा थांनानै नायहैबानो जाबाय ना हाबाब मोजांथार खोमा जावायसोआ बेनिखायनो बुंनो बाथारबाय नों औ आदै मोजांथार लदादा गोजौ गिदिर एखेबारे लिंसार एक्टर बायदिथार हामबाय दे बिदिबालाय मोजां हौवाखौनो नायगिरना मोनथारबाय बि अरन नों मोनसे खामानि माव गाबोन जोंहानाव बेरायना लाना फै जावायसोखो माबोरै रायलायबावनोलै गुमैजोंलाय खम लाजि फोनांखाबाय आं बोरै माथो होबावनोलै अरन मा सानबाय थाखो गाबोन लाना फै जोंहानाव ए आदै आंहा गाबोन सोलाबनाय नङा मोनसे गोनांथार खामानि दं ए नंगौ नामा होमबालाय हाम्फैखौनो बुंनानै है सानैजोंनो फैथों औ आदै नों एखेबारे थार बाथ्राखौनो बुंदों आं बुंनानै होगोन दे बिदिबालाय आं थांनोसै गथ' सानै फैबाय थायो सिरि बारि हाबफैना माबा माबि खावफैबाय थायो एसे नायना फैनि आं ए नङाथाय माथो दहायसो सानै गथ'खौ बिदिया थांनाय नुदोंमोन बिसोरनो जाखागोन बिदिब्ला नंगौना बिदिब्ला आं थांनांसिगोन नुबायना जोंहा खाखांजोब्बाय थेवबो बोराया जेबो फात्ता मोनासै ओइ गथ'फोर नोंसोर मा खालामदों हा नोंसोर गला दिनै आंनि आखाइनिफ्राय ए बोराया सफैमारबायसो खारदो बिसोर सानै गथ'खौ दमनानै थिक होनांगोन अब्लासो जासिगोन आं थाङालै जेरावबो आं न'आवनो थाबाय थागोन थाङाबा जायो आदैया गावस्रानाव लिंहरदों थाङाबा मा साननांगौ थांब्लालाय माथो जायो नोंखौ ग्लब मनगोन नामा दा नोंनि आदैयाबो आंखौ नुनानै मिनिबावगोन बावना हायथा होननानै बिनिखायनो थाङा आं जेरावबो बेयावनो थाबाय थागोन नोंना फंबायाबोथ' खम लासिं खालामबाय आंखौ बेखौनो दासिम गाज्रि मोनबाय थायो नामा बियो मिथियावसो बिदि खालामफ्लांबाय थौ गोख्रै थांनिसै न'आवनो थाबाय थागोन आं जेरावबो थाङा नों हारसिं थांना फै नोंसोर मानो दाबो थाङासै आदै मादैया नेगासिनो बि नोंना जावैसो हायथाया थांनो नागिराखै लाजि फोनांजानो गिदों बिखौबा सोर लाजि फोनांगोन मानसिफ्रा मिथियावसो नोंखौ बिदि खालामदोंमोन दा हामबायहाय जावैसो थां नोंखौ रावबो जेबो बुंनाय नङा नों मिथिया बुरैफोर बे गामिनि मानसिफ्रा जोबोद दुथां मानसिजों बोरै रायलायनांगौ जेबो मिथिया दा आं बिसिम थांगौ मानिनो लामायाव आंखौ जोबोद लाजि फोनांगोन बिनिखायनो आं थाङा नोंखौ रावबो जेबो बुंनाय नङा आंनो थांखागोन नोंजों सोर मा बुंनांगौ दे थांदो दे थाब फैफिन ओंखामखौ न'आवनो जाफै अमा गोरानजों नारजिजों संनो नागिरदों आं जागोन दे आं थांगोन नाथाय सोरबा आंखौ माबा बुंब्लानो आं ब्लड फैफिनगोन आंखौ लाजि फोनांनाय जायगायाव दसेबो थानाय नङा आं जागोन दे फैफिनबानो जाबाय थौदो दानिया आइया थाथ'दो जों थांनिसै मा जागोन बिजों गोरलै बायदिसो दा लामायाव फाक्का सोरजोंबा एदाव जाखागोन बे जों गामिनि मानसिफ्राबोथ' जा बायदिखा ओइ रथ'लाय माबा बावबोबाय आं न'आव मा बावबोलायखो आदै आरो मादैनो आर'नाइ मान बावनो लादोंमोन आं बेखौनो बावबोबाय खामसालियावनो थाबोबाय नों बेयावनो थाथ' आं थाबनो लायना फैनि नोंना खालि बावनायल' लोगोसे लाबोखानो हाया दा आं हारसिं मा खालामना थानांगौ बेयाव नोंखौनो गथ' बायदि बुरखायबाय थानायावनो बिदि बावबोबाय आं थौ हारसिंनो थानो बादोंब्लालाय जागोन दे लाना फै आरो थाब फैफिन आं हले बारा गोबाव नेनो हाया हाब बे हाम्फैया मा खालामना थायोखोलै एथ' गोबाव दाबो फैयासै ए बिसोरथ' दाख्लैनि बुरिफ्रासो दा आंखौ नुबा आरो लाजि फोनांगोन बिसोर थांजासिम थाखोमाना थानांसिगोन आं
साला दिनैबो आंनि आखाइनिफ्राय गलांबाय बिसोरो बे फिथाइया बैयाव गलांदों थारमाने बेहायनो बिसोर थाखोमानोबो हागौ सिरि सिरि नायगोन र' आं ओइ लायथो बेहायसो थाखोमाना दं दिनै हले आं बेखौ हगारथारा आइदै ओइ बोराय फाग्ला जाबाय नामा मानसिखौ बिदि बुयो मोनदों साला सिखाव गथ' आरो होबावगोनसो नै ए बोराय फाग्ला जामारबाय नामा नोंलाय आरो सोरखौ गथ' बुंदों हा आं गथ' नङा आंनि बैसोआ 30 जाबाय आंनि बारिनिफ्राय फिथाइ खावनानै आंखौनो धमकि होबावदो नों आरो बे नखलि दारिखौ दसेनो बबेयाव मोनबोखो नोंखौ बायदि दारि लगायग्रा सिनायनाय नङा सानदों नामा बोरो नोंनि सासे लोगोआ लेंहर बामार बबेयाव थाखोमाना दङ बियो दिनै सानैखौबो आं थिक मस्ला होगोन आं ओइ बोराय मा जौ लोंनानै फैदों नामा नों मा गोदाव सोराव बखिबाय थादों मानसिखौ सिनायाखै नामा मोजांनो मेगनखौ फेदेरना नाय आंलाय माला नोंनि बारिनिफ्राय फिथाइ खावनाय जानला मेला बुंलाबायनो नाङा नों ओइ गथ' नों बारा बाथ्रा बुंबाय नोंखौ हबावनोसै मा फंनैसो खबरदार बोराय आंखौ बुबोब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा आंबो बावलांगोन नों सासे बोराय मानसि हाबाब गथ' नों आंखौसो बुनो ओंखारबावदों र' नोंनि बे नखलि दारिखौ आं फुनानै होजोबनो आं अब्लासो मिथिगोन नों ओइ बोराय दारिजों खेल नङा आंनि खाथियाव फैनो नाङा नों नोंनि दारिखौ फुब्लासो नों गनायना लासिगोन नोंनो सिखावा आइदे फाग्ला बोराय मा दारिखौ बोलाबायखो हगार माबार हाबाब मासे गोरा सिथाबना लाखो मा थादो सिथाबखो गोसा बोबावनांगोन आइदे बुरिया फाग्ला जामारखो नामा नखलि नङालै बोराय आसलि दारिसो मा जागासिनो बेयाव ओमफ्राय नै सासे सिखाव गथ' हमदों आं आंनि बारिनिफ्राय फिथाइ खावनानै जाबाय थायोमोन दिनैथ' हमफ्लांना मोनबाय आं आदै बे सिखाव नङा आंनि फिसाय गालासो मा नोंनि फिसायसो जाबायसो गाज्रिना मोनसे गलतिसे मिस्टेक जाबाय दारिखौ बोनाया साबायदां ना ओहो सायाखै जा मोजांसो नांदों न' खेबसे बुबावनोबा गाज्रि दा मोनसे जाबायसो सानै गथ'आ आंनि बारिनिफ्राय सानफ्रोमबो फिथाइ खावनानै जायो बेखौनो नोंखौसो सानफ्लांबाय नोंबो थाखोमाना दंमोन नालाय नोंखौनो सानबाय नोंहालाय मानो थाखोमाना थानांगौ आदैया गोरोन्थि बुजिबाय नोंखौनो सिखाव सानबाय बबे बिजाबाव लिरनाय दं बुंलाय थाखोमाबानो सिखाव जायो होनना हाबाब फैनायनिफ्रायनो सुख मोनासै सोरजोंबा लाजि फोनांजानाय सोरजोंबा दारि बोजानाय थालां बेयाव दसेबो थालां ओइ गाला बबाव थांनो नागिरखो फैफिनदो गाज्रि मोननांला बेबो गथ' बायदिसो नों जिंगा जानाङा आं दानो बुरखायना लाना फैगोन नों बेहायनो थाथ' आदैयाबो जातसो फा मालायनि दारिखौलाय मानो बोनांगौ जाखो जावायसो गाला गाज्रि दा मोनसैलै गोरोन्थियावसो बिदि जाफ्लांबाय ओइ जावायसो गाला